Wow, boleh boleh guys. This is the view. Wow, paling pasang. Maudi Maudi. Eastern Pahar. Buildings, bazaars, markets, and shops. Moजांथार जायगाया बेरायनो अभारब्रिज गोदान बानायगासिनो दं अभारब्रिजनि गाहायाव नै लक
बेनिफ्राय एम्फौ लाबोना फिसिनोसै नामा बहुद रां खामायनो हागोन बा इन्दि बिफां रज'यो बेयाव खम जादों ओजों बेलेग जायगायाव ओइ साइडआव